खुलुमबाय बयनिबोसिम उनसंनाय दाबसिननिफ्राय बकबो बरायहरनाय थाबाय फैदों बागुबै दैयाव गिबि रादाबाव दङ अल बेडमिन्टननि चेम्पियनशिपनि फाइनालाव सहैबाय भारतनि गेलेगिरि केस्ट्रिकान्ट'आ बे चेम्पियनशिपनि फाइनालाव सहैनानै भारतनि गिबि बेडमिन्टन जानो हादों बिथां केस्ट्रिकान्ट'आ नैथि रादाबाव दङ केराला रायजोआव थांनाय 12 घन्टा समनि गेजेरावनो सानै राजखान्थियारिफोरखौनो बुथारो जिउ गोमानाय राजखान्थियारिफोरखौनो बिजेपि आरो एसडिपिआइ दोलोनि होनना मिथिनाय जादों। थामथि रादाबाव दङ आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालि महरै फोसावना होनायाव रंजाखाङो फरायसालिनि फरायसुला आरो फरायसुलिफोरा गोबाव समनि गेजेराव मोननो हानायजों लोगोसे फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरा दिनै गाजा गोमजायै रंजायो। ब्रैथि रादाबाव दङ क'क्राझार आरएमबि सिभिल देहा फाहामसालिनि गेदेर जाफुंसारनाय 60 बोसोर बैसोनि सासे फ्रेक्सार रुपनि सुबुंखौ अपारेसन खालामना जाफुंसार जानो हादों डक्टर प्रान्जल कलिता मुंनि सासे डक्टरा। बाथि रादाबाव दङ आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि बाथ्राखौ लानानै बिथां बिक्रम दैमारिया बुङोदि बे प्रग्रामनि गेजेरजों सोरखौ क्रेडिट होना गालांखो इउपिपिएलखौ ना बिपिएफखौ ना गावलांखो दिनै जुदि बिथाङा बियालासे जुदि इउनिभार्सिटि कलेज आरो इन्जिनियार कलेज आरो ब्रान्स होनो नागिरदोंब्ला अब्ला जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफखौ मानो नांगौ? उननि समाव खोमसिनि समाव गोसोम मावजिखौ हमनो नागिरग्रा ओरैनो लेदार नङा। आसामनि चिफ मिनिस्टारा ओरैनो बाराव गुलि गावग्रा नङा। बेफोर माखासे गोनांथार खोथाखौ लानानै बिथां बिक्रम दैमारिया माखासे खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो।